आं मैया बेखेवनाय हाबाफारियाव फैदोंमोन। बेयाव फैनानै नुफैदों जोबोद आब्रुथियै बे थुनलाइनि गेजेरजों गोरोबलायनाय बे हाबाफारिया मोजाङै मोजां जाफुंनानै थांदों आरो दिनैबो आङो जुनिया मोनसे खामानि लानानै एम रबिराम नार्जारिखौ लोगो हमनो होननानै फैदोंमोन, नाथाय बिथाङा बिसेस जाहोनाव फैनो हायाखिसै। गावसिनि डेपुटि स्पिकार हरखाबै रुंसारि जानायनि थाखाय फैनो हायाखै होननानै मिथिनो मोनबाय। दिनैबो बेयाव खन्थाइगिरि जथुम हाबाफारियाव दान्दिसेब्लाबो नुजानो मोननानै गोजोननाय मोनदों। खन्थाइगिरिफ्रा फैनानै दा खन्थाइ आवरायबाय आरो बे हाबाफारियाबो मोजां मोजां जानानै थांगोन होननानै आं मिजिंथिदों। दिनैनि बे हाबाफारि आरो मैयानि हाबाफारि, बे हाबाफारिखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया खुंनायनि गेजेरजों मोनसे गोरोबलायनाय लाबोनायनि हाबाफारिनि गेजेरावनो बेबो गोलैयो आरो मोजां हाबाफारि होननानै आं बुंनो सानो। इयुनावबो निस्सय बेबायदि हाबाफारिया जाबाय थागोन आरो जोंनि गेजेराव खौसेथि, आब्रुथि, रैखाथि, गोरोबलायनाय बे सानस्रिखौ लानानै जों खामानि मावनो हागोन आरो थुनलाइ फेहेरनायाव, जौगानायाव हेफाजाब मदद जाबाय थागोन होननानै आं सानो। इयुन जोलैया बेनिफ्राय थुलुंगा मोननानै गोदान गोदान थुनलाइ सोरजिबाय थाथों, आरोबाव जोंनि राव थुनलाइ जौगानायाव हेफाजाब मदद होलांबाय थाथों, आं बेखौ इसोरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बेखिनिखौनो सुंद'यै आं बुंथिनाय जाबाय। सार, मोनसे सोंथि खोब मोनसे सरसा जागासिनो दं। जिहेतु बर'नि थुनलाइया सिगां फारसे आवगायलांगासिनो दङ, गुबुन फारसेथिं जे बर' बिजोंनि जिहेतु फरायसालियानो होन बा गुबुन बिथिङावनो होन बियो गाहायाव गोग्लैलांगासिनो दं। अर्थात बर' बिजोंनि फरायसालिफ्रा दासिम मिरु जिरु अबस्थायाव थांगासिनो दं। मा बुंनो सानो सार? बर' बिजोंखौ गोख्रोङै फोथांनानै लाखिनाया जोंनि बर' रायजोफोरनि सायावनो सोनारदों। बांसिनै जोंनि गारजेनफोर, जेनेबा फरायसानि बिमा बिफा बा बिनि हयथ' बिबथै थानो हागौ, बिमायं थानो हागौ, बिमाय बियानै थानो हागौ। जोंनि बे गारजेनफ्रा बर' बिजोंनि सायाव इम्परटेन्स होनानै सोलोंथाइ लानायाव हेफाजाब मदद होयोब्ला जोंनि नैबे अबस्थाया सफैनाय नङामोन। नुनो मोनो टाउनाव आरो बे बेरामा बुंनो थांब्ला गामियावबो सन्देरबाय होननानै बुंजायो। मानो होनना बुङोब्ला सोरबा मिलिटारि, सोरबा सिपाहि, सोरबा हयथ' एक्स आर्मि, गोबाङानो गाव गावनि गथ'खौ बर' मिडियामाव थिसनालासे बै सेन्ट्रेल स्कुल, कनभेन्ट स्कुल बा बेबायदिनो प्राइभेट स्कुलफ्राव थिसननानै बर' मिडियाम रैखा खालामनायाव जोंनि गेजेराव मोनसे जेंना सोमजिदों। बे बुंनाङि बाथ्रा होननानै हयथ' सोरबा बायदिया साननो हागौ, नाथाय बियो बुंनांगौ बे खारनाव जे जोङो सिपाहि, मिलिटारि, एक्स आर्मि बा सोरबा साख्रिया अफिसार, जोङो बर' मिडियामखौ गावनि गथ' गथायखौ फोरोङाब्ला सोर फोरोंबावनो? जोंनि गामियाव हालुवाफ्राल' बर' मिडियाम फोरोंनांगौ बा गामियाव थानायाल' बर' मिडियाम सोलोंथाइ लानांगौ, बे बाथ्राखौ जोङो साननो नाङा। जोङो बर' बिजोंखौ रैखा खालामनो थाखाय साफ्रोमबो गारजेना, न'खर बिगोमाया जोङो बे बिजोंनि फारसे गुरुत्थ' होनानै फोरोंनाय हाबाफारिखौ लानांगौ होननानै आं सानो आरो बेखौनो जोंनि गोरों गोरा साख्रिआवला एबा सानसुमै लिरगिरि, सोरबा हयथ' आबादारि, सोरबा हयथ' साख्रिआवला, एसिएस अफिसार, आइएएस अफिसार बा मेडिकेल अफिसार बा बिदिनो राजखान्थिगिरि, समाजखान्थिगिरि, बयबो बे बिजोंखौ रैखा खालामनायाव आवगायबोनांगौ, जानजि खाफ्रानांगौ आरो बर' मिडियामखौ बेबायदिनो जोङो रैखा खालामथारनांगौ होननानै
जोङो सांग्रांथि लाबोनांगौ गामियाव नोगोराव सोहोराव बे बाथ्राखौ फोसावनांगौ होननानै आं बुंनो सानो अब्लासो बर' बिजोङा गोख्रोंनिफ्राय गोख्रों फारसे आवगायलांनो हागोन गोजोन्थों